जागावो बबे दारा दा पाचिं आबोर न बुखा ना आबोर द दारा पाचिं न बुखा जों आमुत नुगै दं या ब्लेंगन के बबे गत ना सियासिनि न मुसुक सुइ तो खने आमनो कुदुंनानै कोनो राइट गै माने बबे तामो आमनो साइमाना मु जागोन नरबो साइमाना मु जहै दंखाना का बाक्साबा साइपान मान खाना बाक्साबा साइमिया दङ सामोसाका आगमन रखना वइनै नाय आं साना मुजुबा हंगान के आं बेसे कौतो साना थांला आंनि कक्स जाया रखम थांगानो आनो नागारदि का आं साइसुआनो जों बनो जे बसाका जे आनो ड्राग्सा ताङै ड्राग्सा ताङै हाय ताङै हामिया ने जे बनो जे सावै दं माने आबरक गाके जों दिनै लाइ थांजाक जराव दिनै पास स आवाद जतनि न गाहाम दङ हामिया दङ हामिया ख्लाय फायमा दङ हामिया ख्लाय फायना जों दाबो स्लाय जाका आं दाबो स्लाय जाका गा आगिनि कग्रम ति सावै सागा हायके नाबला जिवो तै दुखुबो नांगौ गा साक साकबो माने रिग्रेट अंगो ताङै आं आजराव आं ति ओंगै फायजाका बा ख्लाय फायजाका गांका नों बयनिबो गांरबो जों दाबो दल कायसा आजुगै गाहाम गोरों दंना फानता जों दल कायसा आजुगै कक सालाय दंमा जरा फानो आगिव नों अमते इंखा हाय एराय इंखा नि फायगांगा के निजिबो किसा लाजु के सेम बबो आमते न बथिक न आगिव ड्राग्सा खासाखा ताबो तबो गाहाम के न दं दं उरले इंगे वो ताबो को ड्राग्सा वो हामिया आं दं के बिनि साक्षरी नरक अमते के गाहाम गोरों के नगला खामु जों बाय बाक्सा भिडिअ बो नगला खामु बो नरक गोबां बरक बनो चाजगैनाय सापोर्ट खालायो बल नरनि कमनो नारगैनाय बो साक साक न स्लायो दाबो जों बाय बाक्सा भिडिअ खालाय दंफायो जों बाय बाक्सा सामु खालाय दंफायो गा पास्टर्स तो जों जतन हामिया अंगो हामिया खालाय फायो गा जों आमनो स्लायो दाबो गाहाम गोरों के दङै दङ आंगे हामिया अंमा दा जागो ना गाहाम अंमा दा जागो सा के सा कमेन्ट खालाय सासिदि के आंनि कक्से दंखौ बा आनो नागारदि गनो जे आं देखे लाजि मुंदु आमो बेलाय न जाया गलायो बट आं थिबो साइमानि दंखौ आंनि दारा पाजें बो ड्राग्स नाव एराय नाव खनिनै तबो आं बनो लाजि मा सिंसा खालानि को येबले आं बनो साक नाहि आं नानि को येबले के बो बरं मनसुनो बले जों दिनै साकनि बाहान सवै थांगांगा जों बनो राखागै खिबिदार न बा रेगलाक जों बनो बिथि थेवै बाहायके गाहाम खालायनो आंनि बाहानो बाहायके गाहाम खालायनो न जों अमसे ट्राय खालायो गांगे आं ताबो साइपान मानो हामिया सिबला आबर पाचिं बा हामिया सिबला जाया सिबला बिनि बागै खानाङै सापोर्ट खालाय दं मोनसाव आंनि दाराबो इ आं खानांगौ आं बिनि बागै आंनि दारा गांगे आं खानांनाय न जों आसो लगैनाय आपन मोननाय दाराखे जों खायसे जागाव सामुखलाय दङ अनेक बसर रोंखा जों बो सामुखलाय दं माने जों न खायसाखा जों दंलायो गे हामिया नुखांखे न खायसेनि बरक न हामिया ओंमारक नुखांखे आमो बेलाय दुखुबो नांगौ आमतिरखे गा जों गाहाम खालायनायनि बागैनो बनो जों गाहाम गोरोंखे दाबो नरनि बोसगांबो दुबैनाय जों बनो बयजों माबाखौ सामुखलाय दं गे बो साक साक न बो हामिया खालाय दंलिया बो साक साक न हामिनि गाहाम तुबुखा अमो जेब्लाय कतरको इंगे जों आमनो बनो ड्राग्स नाव हाय नाव नै लाजिमा सिंजा खालायनायनि आगरया नगनि बरक न बके बाहामिया जाया आंनि दंखांखे नरक बो आ बरक न लाजिमा सिंजा खालायनायनि गरया नांखे बनो बुजगदि को कतिबे बुजगदि हायता खालायदि हायता अंदि हायता अंसिदि नि सानानि आजागाव